खुलुमबाय। आङो लखिराम बसुमतारी, गहपुर हालामनि धर्मपुर गामिनि, दायो बिटिआरआव गोदानै हाबनाय गामिनिफ्राय। नोंगौ, आङो जिथु बिटिआरनि जिथु बिसिडिसि गासै 420 पस्ट, 420 पस्ट, बेयाव आंबो एप्लाइ खालामदोंमोन। रिटेन टेस्टखौ आं मोजाङै उथ्रिनानै दाखालि आगष्टनि 4 थारिखआव क'क्राझाराव भाइभा जादोंमोन आरो बेयावबो आङो नुजाथि हैदोंमोन। आरो मैया 17 अक्ट', आगष्टनि 17 अक्ट'आव मैया रिजाल्टखौ होदों। बेयाव थारैनो आंनि जिथु रल नाम्बार, बे रल नाम्बाराबो ओंखारनायनि थाखाय आङो जोबोद गोजोनदों। आरो बे पस्टखौ क्रियेट खालामनायनि थाखाय आङो प्रमद बर' गेदेमा सारखौ साबायखर बावदों। मानोना 17 बोसोर सिगांनि जिथु 17 बोसोर थांखांनाय सरखार, बेयाव जोङो बिसिडिसिनि बेबायदि सेक्रेटारि पस्ट नि थाखाय साख्रि एप्लाइ खालामनाय बा सेक्रेटारि पस्ट दंमोन होननानै जों मिथि मोनाखैमोन। आंबो गोसो जानानै ओरैबायदि गोसो जादोंमोन आरो गोबां फरायदोंमोन आरो बिनि थाखायनो आंबो बे पस्टआव उथ्रिसारनो हादों। बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायदों। आरो जों मिथिनो मोनो गहपुर हाइ स्कुलाव टिचारबो मावो दा, सारा मा गोसो जानानै बे? बे गिबियाव गहपुर बर' हाइ स्कुलमोन। बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव जोंनि फरायसालिया आपग्रेड जादों। दायो गहपुर बर' हायार सेकेन्डारि, माने क्लास 6निफ्राय दायो 12सिम सोलिगासिनो दङ। आरो बे फरायसालियाव आङो पलिटिकेल डिपार्टमेन्टआव साबजेक्ट टिचार हिसाबै हाबनानै दङ। नाथाय जोङो जोंना पस्टआ पारमानेन्ट जायाखै। दा बोरैबाबा मोजांबो मोनो, आङो पलिटिकेल साइन्सखौ बै फरायसालियाव फोरोंदोंमोन आरो बेजों लोगोसे आङो क्लास 8 आरो 7नि स्टुडेन्टखौ मेथामेटिक्स लाफादोंमोन। बेयाव माखासे आंनि जिथु कुइसन, बेफोरो माखासेया माने 50%सोआ जाफादों आरो आं बिनि थाखाय आंखौ गोजोननायबो मोनदों। आरो बिटिआर एकर्डनि गेजेरजों जे जोंनि फरायसालिया आपग्रेड जादोंमोन, बिनि थाखाय आङो साबायखर बावदों, जायनि थाखाय आङो नैबे पस्टनि थाखाय सेलेक्ट जानायखौ आङो गोजोनदों। आरो बाख्नायनांगोन, गोबाङा बुंदों, आङो आंनि पेजआव, फेसबुक पेजआवबो होदोंमोन जे उथ्रिसारनायनि सोमोन्दै लिराखैब्लाबो आङो रिजाल्ट शिटखौ शेयार खालामदोंमोन। गोबाङा बुंदों जे जायहा थाखा फैसा दङ, जाय थाखा फैसा होनो हादों, बिसोरसोलायनो मा जानो हादों, बे साख्रिनि थाखाय सेलेक्ट जादों। नाथाय आं बेखौ टटेलि बुंदों, बियो गोरोन्थि आरो जाय बिथांमोना बुंदों बेयो गोरोन्थि। मानोना आङो बे पस्टनि थाखाय गरसेबो रां गाराखै। नोंगौ, आं 500 रां गारदों। आंनि गहपुरनिफ्राय क'क्राझारसिम जिथु भाइभा जादोंमोन, बे भाइभासिम थांलाय फैलाय ट्रेनाव आं थांलाय फैलाय खालामदोंमोन आरो जानाय लोंनायजों गासै 500 600सो रां थांदों। मथा मथि 600 रांल' थांदों आरो गरसेबो रां थाङाखै। आरो आङो माब्लाबा गावखौनो ओरैबायदि गोजोननायबो मोनदों जे बे फरिखाखौ बेफोरबायदि क्रिटिक्स बा कन्ट्रभारसि थानायनि थाखाय आं होनो नाजायाखैमोन। जे आङो फरायसालिनिफ्राय गासै 10 दिननि थाखाय सुटि लादोंमोन। बे सानबाखौ आं ओरैबायदि हर सान फरायबाय। नाथाय सानबानि उनाव आंनि लोगोफ्रा आंनि बे फरायनायखौ मोनथिनानै बिसिडिसिआव जे फैसा होनांगोन, बिटिआरआव साख्रि नागिरनोब्ला जे फैसा होनांगोन, बेखौ आंनि सिगाङाव गोबां लोगोफ्रा बुंहरदोंमोन, जायनि थाखाय आंनि गोसोआ नारभास जादोंमोन। जिहेथु आंनाव फैसा गैया, आङो फरायसालियाव फोरोंनानै मासाव माथ्र 5000ल' मोनो, जास्ट पार्ट टाइम बायदि। आरो बे फरायसालियाव पलिटिकेल साइन्सनि फोरोंगिरि गैया हिसाबै आङो सहाय खालामदोंमोन। दा बेयाव आंनो एसएमसि कमिटिया आंनो 5000 जास्ट थांलाय फैलायनि थाखाय, आंबो बेखौनो गनायनानै लादोंमोन। आरो दा आङो सानबानि उनाव आङो बे आनजादखौ होला होननानै टटेलि नर्मेल जानानै थाबायमोन। बिनि उनाव नाथाय जेब्ला जोंनि सासे स्टाफ पुनेस्वर बसुमतारी सार, बिथांनि फिसाजोआबो बिसिडिसिनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन, अब्ला बिथाङा आंखौ बुंदोंमोन जे आंनि फिसाजोआबो बिसिडिसिखौ एप्लाइ खालामदों, जेने थेने आं आंनि फिसाजोखौ लांदो, नोंबो ओंखारदो। नाथाय आङो फुरा नर्मेल जाखाबायमोन, आं बे आनजादखौ होनो गोसो गैखाथारलामोन। बिनि थाखाय आङो सारनो सानसे सम लादोंमोन जे आङो सानग्रोनांसिगोन, न'आवबो रायलायनांसिगोन, जिहेथु आङो फरायनायखौ दोनथ'फिनबाय, स्टाडिखौ फुरा नर्मेल खालामफिनबाय आङो, बिनि थाखाय आं हानाय नंला। नाथाय जेब्ला आंहा जिहेथु आङो दायो 41 बोसोर जाबाय, हाबाबो जाबाय, आंहा गथ'बो सानै दङ। गेदेर गथ'आ आंखौ बुंबाय, आरो बे दिल्लीयाव थायो, बेयो बुंबाय आनजादखौ होनाय नायदो माबायदि जायो, टेस्टिंखौ नायदो। बे होननाय लोगो लोगो आंबो जिउआव आङो मोनसे आंनि फिसाज्लाया जे आंखौ बुंबाय, आङो एसे उत्साहित जादोंमोन। आरो आङो बुंनांगोन, बे फरिखाया आंनि थाखाय। आं जे साख्रि नागिरदों जिउआव बियो गिबि, जिउआव आङो साख्रि नागिरनाया गिबि, सेलेक्ट जानायाबो गिबि। आरो आं बयनिबो सिगाङाव बुंदों बिनि उनाव आरो आंना बैसोआ गैला आरो आं साख्रि नागिरला, आं नायनोसै बिटिआरआ जे साख्रि होमारो, बिना फैसायै साख्रि होमारो, आं बेखौ नायनोसै होननानै आङो डिसिसन लाबाय। आरो सारखौ बुंबाय जे आं नोंथांनि फिसाजोखौ लांनोसै होननानै बुंनानै बलेर' गारिखौ सालायनानै आङो सारखौ सारनि फिसाजोखौ दोनहैदों। बै समावबो खिन्थु आङो एग्जामखौ होनो गोसो गैयामोन। अब्ला जोंनि बे सारा बुंबाय जे नोङो एग्जामखौ होथार, नोंनि मबाइला हर, घरिया हर होननानै सेख'नानै गारियाव लादों। अब्ला आङो जिहेथु आंबो जिथु एडमिट कार्ड बेखौ लांफादोंमोन, लांनानै आङो सिरि सिरि जिरायहैदों। जिरायहैनायावबो आंनि खथाया ओरैबायदिमोन, गरमनि थाखाय आं थानो हायाखैमोन। आङो बेयावबो इनभिजिलेटरखौ बुंदोंमोन जे आङो सार एग्जामखौ होला, आं ओंखारलांनोसै। अब्ला 5 मिनिटसो थांबायमोन। अब्ला बै बिथां साराबो मा खालामदों, बाहेरायाव दै दं, दैखौ लोंनानै फैदो होननानै बुंनानै, अब्ला बिथांनि खोथाखौ मानिनानै जेब्ला आं दैखौ लोंनानै हैफिनो, जुथा मुजा गासैखौबो फुरा खुनानै आङो एग्जामखौ हैदों। बाख्नायनांगोन, आं गावखौबो मोजां सानगोन, इसोरखौबो सानगोन, प्रमद बर' सारखौबो सानगोन, बा जाय बिथांमोना आंखौ इनकारेज खालामदों बिथांमोनखौ आं धन्यबाद होदों। आङो जोबथारनायाव दिनै बिटिआरनि जिथु 420 पस्ट, BCDC नि पस्ट, बे पस्टआव आंबो उथ्रिसारनो हादों। आरो आं बुंगोन बेयाव आंहा जेबो गरसेबो रां खरसा जायाखै। आरो दा दिनैनि लाइमोनफोरा गोबां माने साख्रिखौ साख्रि मोना होननानै बाथ्राखौ गोबां साख्रि नागिरो। लाइमोनफोरा आंनि जिउ जारिमिनखौ जुदि बिजिरनानै नायोब्ला गोबां दङ आंहाबो जारिमिन, गेजेर ससेयाव फरायनायखौबो दोनथ'लायनांदों। दा बेफोरखौ माब्लाबा फेस टु फेस सावरायोब्ला आं बेखौनो बुंगोन, थेवब्लाबो नोंथांमोननि गेजेरजों आं बेखौ बुंगोन। आं बुंनानै लादों दिनै आंनि बैसोआ 41, जानो हागौ आं ट्राइबेलखायसो बे पस्टआव मोनदों। 45 बोसोरसिम थायो नामा ट्राइबेलनि थाखाय पस्टआ, आरो ट्राइबेल जानायनि थाखाय आं बे पस्टखौ मोनदों। आरो नाथाय जोंनि गोबां फरायसाफोरा मा खालामो, लाइमोनफ्रा मा खालामो, खेबसे खेबनै इन्टारभिउ होयो, बेयाव फेल जानायनि उनावनो नार्भास जायो, थाखा फैसानि बाथ्रा फैयो जे मानि थाखाय बुङो आं बेखौ मिथिया, जे जायहा थाखा फैसा दङ बिसोर साख्रि मोनो, जायहा पलिटिकेल लिडारफोरजों सिनाखि दं बिसोर साख्रि मोनो, बिदि होननानै गोबाङा बुंनो नागिरो। नाथाय बे बुंनाय बाथ्राया गासैबो जिर'। जुदि नोंथाङा बबेबा मोनसे पस्टनि थाखाय गोसो होनानै फरायदोंब्ला आरो बेयाव जुदि इन्टारेस्टेडब्ला, बे साबजेक्टनि सायाव जुदि मोजाङै फरायोब्ला थारैनो नोंथांमोनाबो बेफोरबायदि बिटिआर गभर्नमेन्टआनो जा बा भारत सरकारनिफ्राय होनाय बायदिसिना साख्रियानो जा, आसाम गभर्नमेन्टआ होनाय साख्रियानो जा, नोंथांमोना हागोन। बिनि थाखाय नोंथांमोना खनले खनले नाजानांगोन। बैसो जोबजासिम जुदि नाजायोब्ला सानसे समाव नोंथांमोनाबो बेफोरबायदि साख्रियाव देरहासार जानो हागोन होननानै आं आंनिफ्राय फोरमायहरगोन। दा खायसे मानसिफोरा मिथिया पन्सायत VCDC, दा बेनि डेभेलपमेन्टनि सोमोन्दै जेरै सेक्रेटारि बेबायदि बे डेभेलपमेन्टनि सोमोन्दै। VCDCआ जाहैबाय भिलेज काउन्सिल डेभेलपमेन्ट कमिटि, आरो बेयो थोंजोङै आं बेखौनो बुंगोन बिटिआरनि सिङाव बेयो मोनसे गाव हालामारि जौगाथायनि थाखाय मोनसे खुंथायारि बेबस्था। जेरैहाय 6 शेड्युलनि बाहेरायाव थानाय माखासे हालामफोराव पन्सायत सिस्टेमखौ आसाम सरकारा खालामनानै होदों, सेम सिस्टेमब्लाबो खिन्थु माखासे डेभेलपमेन्टेल प्रजेक्टफोरखौ VCDC जों बांसिन जानायखौ नुदों। आंबो बेखौनो आसा खालामदों जुदि आङो VCDCआव जुदि एपइन्टमेन्टखौ मोनमारोब्ला बिटिआर सरकारा जेरैबायदि प्रजेक्ट लाबोगोन, MGNREGAनियानो जा, न' बाङानो जा, बायदि बायदि प्रजेक्टफोरानो जा, बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय आंबो नाजागोन। बबेबा मोनसे गामियाव मा गोनांथि दङ, बै रायजोफोरहा मा अभाब अभिजुगफोर दङ, बेफोरनि थाखाय बेफोरखौ आङो बिथांमोनजों सावरायगोन। आरो आं आसा खालामदों बे VCDCआ जुदि जोंनि बिटिआर हालामाव जामारोब्ला जोंनि पन्सायत बेबस्थानिख्रुइ गोबां आपग्रेडेड जागोन। आरो दा जोङो नुदों, जोङो माखासे बोसोरनि सिगां पन्सायत बेबस्थानि सिङावनो दंमोन, दासिमबो जोंनि लामा थांलाय फैलाय बेबस्थाफोरा एकदम जाथारा। मन्दिर बा सिबिसालिफोरखौ नाय, 2 लाखनिख्रुइ बांसिन अनसुंथाइ होआ, लामा सामायावबो बेबायदिनो 3-4 लाखनि बांसिन अनसुंथाइ होआ, आरो बांसिनखौ मा जायो, खामानिफ्रा जेरैबायदि जानांगौमोन बेबायदि जाया। नाथाय आं आसा खालामदों जुदि जोंनि हालामाव, जोंनि बिटिआरआव जुदि VCDCआ दाजामारोब्ला आरो जुदि एपइन्टमेन्ट मोनमारोब्ला साफ्रोमबो 420 केन्डिडेटआ जुदि सेक्रेटारियेट जुदि एपइन्टमेन्टखौ मोनमारोब्ला प्रमद बर' गेदेमाया जेरैबायदि बिटिआरनि सायाव सिमां नुदों, बे सिमाङा साक्सेसफुल जागोन। आरो गामि हालामाव थानाय बै गामियारि रायजो राजाफोरा गोबां माने फेसिलिटि मोनगोन आरो जौगाखाङारि जिउ राहा खुंनो हागोन होननानै आंनिफ्राय बिसास दं आरो फोथायनाय दं।